Salmazahi, hi. Hello. Mazat ba? Ki kobor. Mangin? Hal. Nama. Mabarino? Mojangko? Bhalla bear. Mazot. Palboya mazot. Logoper soर फैदों अन्नानै लाइक कमेन्ट खालामना होदो प्लिज. Like, subscribe, comment, share. Please. মই বড়ো ভাষা নাজানো. ময়ো অসমীয়া ভাষা বেছি নাজানো. Subscribe কৰা নাই যদি subscribe কৰি দি প্লিজ. আজি উমায়া কিগোন? আপোনাৰ ঘৰ ক'ত? বাক্সা. उमाखै थांदों नामा? Subscribe কৰা নাই যদি subscribe কৰি দিয়া প্লিজ. কৰা আছে বাইদেউ. Thank you. ভাত খালি নাকি? কি সবজি খালি? आंनि एसामिस रायलायनायखौ मिनिगोनसो. মই एसामिस नाजाने बेसि. मा होनहरदोयो? মোৰ চেনেলটো চাব এবাৰ. হ'ব দিয়া. মানে যদি খালো. কি সবজি? দালি, আলু, কবি. আমাৰো দালি होनलायदो. আমাৰো दालि आलु. आदिबासि बुजि पाই নেকি? বুজি নাপায়. आदिबासि बुजि नापाय. एसामिसाव बेसि बुजि नापाय অলপ. আপনার আপনার নেলে তোমার নাম নেলে थांबाय लाइफोरनो थांलायदों. लाइफोरनो थांलायदों.
mobile lain tuh, pet lain tuh. Gue ya gue tahu dari mana. Dan yang kan bisa kok. Komen like kode lagi versi senai dona nih, please. Lain dengan mobile kok. Gila. Maaf sudah kan? Maaf sudah deh. Ikulah berdepan. Mandan kok. Oke, media hari sana dong. Kibil teh. Iun kiziyati. Kapan notifikasi? Malam wala. Malam wala seperti ini. Mobile. Ya, mobile lah tadi ya. Udah tak sudah. Oh, mobile lah. Iya. Ayo langsung lihat, sasa. Bawa sampai Garu jangan mobile lah. Maya suri dong gila lang nữa. Mà thế rau bự bự phìa sih. Udah 37 যাবে
बर' मा खालामदो? ओरैनो जिरायनानै दं ओंखाम जाखांनानै। रावबोआनो फैया आंहानि लाइफआव। दिदोम ब्लग लाइक होबाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। मा ओंख्रि जाखो दिदोम ब्लग? मा सिरिनो सिरि नङा रावबोआनो गैया। बेखायनोथ' खोनादोंना खोनायाखैबा? दाउजों सबायसो जोंहानो गोथावथार मालाय। आंनि भिडिअ'खौबो नायदो एसे। दसे लाइभ फैनायदोंमोन र' मानसियानो जाया। आंबो दसे सम सोर सोर लाइभआव नागिरनानै हाबफैबाय नोंनाव। आंनाव रावबोआनो फैया। आं लाइभखौनो होखायानो मालाबा दसे दसेल'। ओरैनो होबाय थाबासो माबायो मालाय।
गामिनिमोनलाय बाक्सा सालबारि। नोंलाय बहानि दिदोम ब्लक? नंगौ नामा आंनि खुरमाफोर दंसोगारो सालबारियाव। सालबारि मा गामिबा? सालबारि फिसायाव सालबारि फिसा एसे गोजान
ओंख्रै जाखो माबासोमोन दालि थास' आथिं भाजा दुन्दिया बाथोन SB blog hello hi मा खबर दिदोमा थांबाय खोमालै थांबाय ना माबायबा हेलौ दिदोम आंकोल मा खबर थांबाय ना माबायबा थांबाय खोमा SB blog रावबोआनो गैला बासा जाखो आब'नो ओंलै रावबोआनो फैया आं होनो नायदोंमोन दिनैसो ओरैनो दसे दसे मालाबा मालाबा लाइभ होनाया आइडिया दंबा एसे
बि होनाया आइडिया दंबा एसे अनदोब्रा आब' सानानो। नोंनावलाय आइदि दंना गैया? आंनोबो आइदि दंबा हरना हो आंबो हरगोन दे। गैथ'वा आब'। गैथ'वा आब' मोनसाल'सो। आं न'खरनि सानदे फैबानो जाबाय दे मरनिं हरगोन आं। अ जागोन दे आंबो दायो हरना दोनगोन र'। मा ओंख्रि जाखो एसबि आगै? बेखौनो बावोबा आब'। सुबजित बसुमतारी खालामबाय दे अके। आं साब दे।
सो दं आंनाव दे आंबो दायो हरना होगोन माबा दोनबाथाय एलबि दोनबा हरना होदो आंबो नोंनो हरफिनगोन सोरबानो ओइ सिख्ला खोनाबाय दं सोरमोन बिबानो सोरखौबा होनदोंबा थांसै माइ मिलाव लाङो सोरमोन बिबा साउन्डखौ खोनाथाराखै आब' नोंनिखौनो ए एबार खोनाबाय खोमा नोंना मोनबा दंबाथाय आंनो हरना होदो आगै ओमफ्राय आंबो दा दोनबाथाय नोंनो हरना दोनगोन आंहानाव मोननै ना मोनथाम मोनबा ओमफ्राय जोंहा पेटलानि दं र' पेटलानिजोंबो हरना होगोन आं 3:10 सिम थानो हागोन दे आब' जागोन दे आगै एसे खोनासिनबाय दानो नोंहानि आइडिखौ आंनो हरनानै दोनाखै आंबो नों दा हरगासिनो दोनबाथाय एलबि दोनबाथाय आंहानाव मोननै ना मोनथाम मोनबा ओमफ्राय जोंहा पेटलानिजोंबो हरनो हागोन र' माइ सोनो नागिरदोंलै र' आं मबाइलखौ दोनथ'नोसैसो दाखालि सोरनोबा हरदोंमोन दा आंनो
आं एलबि होनायानो गुबुन मानसि लोगो मोनबासो खालायना होनो हायो आब'। अ नंगौ नामा आगै? माइखौ थिखोनायखौ नुहुरगोन नामा इयाव दोनबा? आं माबा माइ सोनो नागिरदों दै आगै। दा चेक खालायगोन र'। दे जागोन दे दा एलबि दोनबा हरगोन आङो टाइम मोनबा।
माइ मिलाव लांनो नागिरदों दे có một lấy này kìa. Vâng. Đúng rồi, lấy để mới được. thôi cho bà thì cho thằng này 내 소리는 에어컨 때려배서 에어컨 따 에어컨 đeo cái mình chưa hả chân gì block là nó như thế xếp lại ôi sao không cái nào Nó sẽ xoay mình rồi. ôi sao mình nhảy ngời nhưng hành nhiều 에어컨 다 돼야 돼